खुलुमबाय 1988 इं मायथाइनि 12 मे दिनैनि गोथार सानाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हौवाफोरखौ उदखारिफोरनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय जिउ बावनानै थानसालियाव दिनै दंफैयो। दिनैहाय गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुंख्लं सान। बिथांमोननि मुंख्लं साननि गोसोखां खाम्फायाव दिनै आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि आरो बड'लेण्ड फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोननि गोसोखांथि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैदों। दिनै आं बिथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनानै लानि जे 1988 इं मायथाइयाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव गोबां हौवाफोरखौ पुलिस बिफान आरो जिल्ला खुंथायफोरा गोबां नाख्रेबनाय आरो सुसिनाया जों नुबोबाय थादोंमोन। बे समावनो बिथांमोनहा बै समाव हौवाफोरखौ जिउ रैखाथि खालामनो थाखाय उदखारिफोरनिफ्राय जिउखौ सेख'नानै लाखिनो नाजागासिनो बिथांमोना अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। बेयो जाबाय बर'फोरनि गेदेरथार दुखुथिया जारिमिन। आरो गायदे हेलेना बिथां सानै बिमानो आंनि खुलुमनायखौ बावबाय। दिनैनि सानखौ जोङो आइजो आफादा बिमा सान फालिनाय हिसाबै जोङो 1991 सानाव 1991 जोङो रेजलिउसन लानानै दोनो आरो बे दिननिफ्रायनो दिनैनि सानखौ बिमा सान हिसाबै लायो। बे सानखौ जोङो मानो बिमा सान हिसाबै लाखो होननानै बुङोब्ला जोंनि आइजोफ्राबो 1988निफ्रायनो बड'लेण्ड बिनायनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लाफादोंमोन। आइजो आफादा बाहागो लाफाबोदोंमोन आरो जोंनि आइजो आफादनि खावलायनायावनो सारा जोंनि हारिनि आइजोफ्रा जांख्रिखांदोंमोन आरो बेलेग धरननि अन्य रोखोमनि जोंनि आइजोफ्रा जांख्रिखांनायाव फरायसा आफादनि जि जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनाया गोहोदार जानो हादोंमोन आरो बे आइजो आफादनि जांख्रिखांनायाव जिहेतु फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे गोहोदार जानायखाय सरकारनि पुलिस बिभागा जोंनि सायाव गोख्रों नोजोर लानानै दंबोखायोमोन। 1988 मायथाइनि दिनैनि सानाव माखासे जोंनि ना सारनानै जाग्रा बिदा फंबायफोरखौ हमनानै लाबोदोंमोन सराइबिल बाजारनिफ्राय जमदुवारनिफ्राय हमनानै लाबोदोंमन आरो लानानै फैनायाव नैबे जायगायाव सराइबिलाव जोंनि आइजोफ्रा हमथानानै लाखिनो थाखाय नाजादोंमोन। गुलि गावनानै स्पट डेथ खालामो। माने ओरैबायदि अन्याय भाबे गावदों जे गायदेनि माने खर'नि खानायानो माने लेथेर फिथेर जादों, मेलेमानो लेथेर फिथेर जालायलायदों। दा हेलेनाया जायगायाव थैयाखै, हस्पिटालाव लांनाय समावनो माने बिथाङा गावनि जिउखौ आगोमा जिउखौ बिथाङा माने खोमानांदोंमोन। गायदे आरो हेलेना बसुमतारीया गिबिसिन मुंख्लं जादोंमोन। बै समनिफ्रायनो बायद'आबो समब्रा-समब्रि बिथांमोनजों लोगोसे दैदेनगिरि बे समावहाय दिनैनि बे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैनानै माबायदि मेसेज होनो सानो आरो बिथांनि हिस्ट्रिया माबायदि जालांनायमोन? बिथांमोननि हिस्ट्रिया जोबोद गिदिर, गोथाव, मानगोनां, मानिथाव। खारन बै समाव फरायसा आफादनि जि आन्दलन सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बर' उइमेन वेलफेयार फेडारेसन, बर' नङा बै समाव ट्राइबेल, अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन गुसुङै आथोब होननानै बुंनाय जायोमोन। बे आथोबा फरायसा आफादजों लोगो माने समानै जोङो आगान सुरनानै आन्दलनखौ खालामदोंमोन आरो
पुलिसफ्रा बे समाव हौवा मानसिखौ लामायाव नुबानो गुलि गावोमोन आरो गामिनिफ्राय नाङा गारा हमनानै लांनानै बिराद अयथासार खालामोमोन। बे अयथासार खालामनायखौ गासिबो मोनथिनानैनो जोङो माखासे बिथोन हरदोंमोन जे हमनानै लांनो होनो नाङा बेबायदि बिथोन हरदोंमोन। बे बिथोनखौ मोननानैनो गावबा गावनि एलेकानि फंबायफोरखौ पुलिसफ्रा हमनानै लाङोब्ला हमथानानै लाखिनायनि मोनसे जावरिखांनाय फैदोंमोन। बे जावरिखांनायावनो गोबां जायगायाव पुलिसनि आखाइनिफ्राय हमथानानै लाखिनो हादों आरो बै सानखालि खिन्थु बिथांमोना हमथानानै लाखिनो सानदोंब्लाबो जायफ्रानोखि ना हमनानै फाननानै जाग्रा बिथांमोनखौ जमदुवार बाजारनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन आरो नैबे जोंनि आइजो आफादनि माने फोसावहरनायाव बे ओनसोलनि गोबां माने आइजोफ्रा ओंखारदोंमोन, फालो फालो ओंखारनानै गारिखौ हमथानानै बिथांमोनखौ जायफ्रानोखि हमनानै लाबोजादों बिथांमोनखौ लाखिनायनि खायदा खालामदों। बे समाव माने गसाइगावनि जाय SDPO बे समाव SDPO नंगौना नङामोन एडिसनेल SP मोनदां बिथांनि बिथोन बायदियै पुलिसफ्रा बिथांमोनखौ डाइरेक्टलि माने गुलि गावनानै बुथारो। औ बेबायदिनो बिथांमोनखौ बिदि अनागारि भाबै बुथारनायखौ खोनानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फा बिथाङा सानै साংবাদিকफोरखौ लानानै बेवहाय नायथिंफैदोंमोन। बेयाव फैनायावनो जोंनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ पुलिसा हमनानै लकाबाव दोनहैयो। बेफोरबायदि घटना जादोंमोन। दा बेखौ लानानैबो जोङो बिराद फाइट खालामदों। SP DC जों जों रायलायदों। बे समाव आंजों जयन्त महिलारि दंमोन आरो सोमब्ला दङमोन ओमफ्राय सनाराम बाग्लारि दङमोन। जों साब्रैजों जिल्ला प्रशासनजों रायलायनानै बिथांखौ सख'नायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन आरो बिथांमोननि जे जिउ बाउनाय बे जिउ बाउनाया ओरैबायदि बेसेन मोनबाय माने सरकारनि नोजोराव उनाव सरकारनिफ्राय 1988 सनावनो आगष्ट मासाव माने प्रथम रायलायनायखौ माने रायलायनायनि माबाखौ कल खालामनायखौ मोनो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेवहाय प्रथम माने सरकारजों भारत सरकारजों रायलायनायनि उनाव जोङो माने जोंनि आन्दलना स्वीकृति मोनबाय, दिल्लीसिम सहैबाय। बिनि उनाव आन्दलन सावरायनानै गोबाङाथ' जिउ बावनांबाय। बेजों लोगोसे बे समाव जेसेबां दिन सुक्ति जायाखै 1993 सनावसो सुक्तिया जाहैदों। बेसेबांसिन जोंनि जोहोलावफ्रा गोबां माने जिउ बावनांदों आरो दा 1993 समाव सुक्तिया जाबाय। बे सुक्तियाबो जोंनि लुबैनाय बायदि जायैखाय 1996 सनाव जों आरोबाव माने प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि दैदेननायाव माने गोदानै माने सोमावसारनायखौ दैदेनो आरो बिथांमोना बेबायदि गणतान्त्रिक पद्धतिजों आन्दलन खालामबा जोंहा जेबो जाथारनाय नंला साननानै मोनसे जोंनि माहारिखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय खारन पुलिसा ओरैबायदि बुथारनो हमबाय, जानला मोनला अयथासार खालामनो हमबाय जे सोरबा गोजां बोथोराव माने माइ जिगाबाव उन्दुनानै थायो बेखौबो थुग्रोम लायनानै बुथारो, बुयै बुथारो। बे हिसाबै अयथासारखौ नुनानै जोंनि जानो दोननाय माइरंआव माने बथल ग्लास बुख्रुबनानै माने मिक्स खालामनानै गारबोयो। दै लोंग्रा दैखराव माने केरासिन माने सोहरनानै होयो। बेबायदि अयथासार जोंनि बे गसाइगाव ओनसोलाव बेसेबां सुबुंनि न'खौ जे सावदों बिनि हिसाब गैया। बे हिसाबैनो प्रेमसिं ब्रह्म बिथाङा बाध्य जादों जे जों बिदिजों जोंनि जि लुबैनाय मथे जोङो जेबो मोननाय नङा। बे हिसाबै गावनि मानसिफोरखौ प्रटेक्सन खालामनोनो बिथांमोनहा माने अस्त्रखौ दैनो बाध्य जादों। बे नङा जे अस्त्रधारि संगठन ओरैनो आननेसेसारि माने दानानै आन्दलन खालामदों बे नङा। जोंनि सुबुंफोरखौ आन्दलनकारि सुबुंफोरखौ गामिनि सुबुंफोरखौ माने हमथानानै लाखिनो थाखाय माने मोनसे एसे सक्ति नांगौ होननानै साननायाव बे संगठनखौ माने दानानै लानाय जादों। बिनि उनावसो जों नैबे 2003 सनाव गोदानै एकर्ड खालामफिननायसो जायखौ जोङो दा BTC होननानै मोनथियो।